एसे मेंगुलायनाय दे हाजो गाखोनो टकनबो मोनो नै मोनसेयावहाय 10 थाखा टकन लाबाय नै बोराया एसे बोराय जाबायना देहाया टकन लादों मा लाखो नै हरगासिनो आं लाया हरगासिनो नैबेबो लाबाय बोराया गासिबो बोराय गोजा आंबो सेंग्रा जानानै दं दायो स्टार्ट जासिगोन एडभेन्चारा नै starting man that was so steep and we have to go some more that was steep seat थांबावनांगौ गोजौआव थांबावनांगौ नै मेंबायानो स्टार्टल'सो खालामदों दानो मेंखाबाय आयौ जा स्टिपथार पुरा स्टिप स' गाखोनो प्रब्लेम जादों मेंबायानो दानो नै गोलोमदै गजोबखाबाय आंनाथ' नै मा होनबावनो आरो आबौ सिन्टु हाला माथो बिराद मेङो लोंनोसै 20 मिनिटसोल' जादों दासिम हाजो गाखोनाया मेंखाबाय अलरेडि मा होनबावनो बोरायबाय एसे 100 मिटारसोल' जादों दाबो 100 मिटार सी लेभेलनिफ्राय माने ग्राउन्ड लेभेलनिफ्राय 100 मिटारसो गोजौ फैबाय आरो 2.5 किल'मिटार गोजौथारमोनलै more than 2.5 किल'मिटार औ थांबावनांगौ सिन्थासो जाबाय हनै खेंख्रा खेंख्रि गोजौखा गिजिर फवासेयानो नाङाखै एसे गोजौ फैबावनानै नै एन्जय खालामगासिनो भिउखौ क'क्राझार टाउननि बिल्डिंफोरखौ नुहुरजोबो नै बरिया आरो गोजौआव थांबावनानै नायनोसै मारै नुयोना दे आब' माबार गाखो र' भिउखौ मोजांनो देखायनो आं खनसे एसेल' दै दाहाय खनसे देखायबावगोन दासो एसे बिल्डिं जानानै फुला फुला नुहुरफ्लांबायना दायो थांनांगौ ओरैजाय थांनांगौ दायो नै आरो गोजौआव थांबावनांगौसो नुदों खोमा ना एसे
आं जुम खालामना होनि yes क'क्राझार टाउन अलराइट एसे गोजौआव गाखोबावनि गाहायाव गाखोनो हायो जिरायनानैबो दं ससेनिफ्राय फैयासै हम तो भाई जाएगा ऊपर तो जाना ही है एसे गोजौआव फैबावनानै भिउआ साबसिन जाबाय ओरजायनि भिउआ दहाय देखायनाया स' नै ओरजाय जालालै गोलोमजोबथारबाय गरम क्लाउडिमोन फुङावहाय अखा हादोंमोन एसे बेखायनो एसे बुंनो थाङोबा एसे थान्दाबावसो निजरा दं बेहाय आप दोनों को ये दोनों भी आना चाहता है ब्लॉग में में सोदोंनो रे आंलाय बोरो रे नोङो इलि हायबिदा आरो आगोलाव थांबावनांगौ नै ओरजाय गाखोलांबावनांगौ ड्रिंकिं वाटर सार्भिस नेचुरल ड्रिंकिं वाटर इसे र' बावखुंग्रि गाखोनायनि एक्सपिरियेन्सआ मारै बहुत हार्ड मेंग्लिनानै जाला आरो थांबावनांगौ एसे दंबावो सहैथारनोसै सहैसिगोन आरो गेजेराव रेस्ट लायै फैनांदों दाबो आरो मोनसे मोनलायबाय जास्ट दा हपफुलि बेखौ बारनानै मोनसिगोन खोमा स' थांनानै नायनोसै नैबे ससेखौ गाखोबानो मोनसिगोननो थेंक गड आयै दासो एसे आराम मोनलायदों एसे समान नैबेहाय एसे समान जायगाया थाबायनानै बरिया मोनदों Fैद' नों मेंबाय नामा फै माबार फै मोनबाय नै मोनबाय बैयावनो दिस वे कम 50 सो दङ 50 मिटार गला गेदा छ उल्टा से फ्रंट कैमरा से oh yeah say hi YouTuber dong fैगोन MDVV yeah it's so steep man पहुंच गया भाई सफैबाय बैनो नै सफैबाय दायो गोजौआव दं आरो ओरैजाय मन्दिर दं गाहाय मन्दिर यहाँ मन्दिर बाद में घुसेंगे भाई उनाव हाबगोन सिगाङाव बेरायनि एसे मारै मोनखो बावखुंग्रि गाखोनाय एक्सपिरियेन्सआ मारै माने बहुत हार्ड नामा गाखोनोथ' बिराद मोजां गोजौआवबो भिउसफ्रा मोजां नुयोना औ भिउसनि थाखाय फैयो मानसिफ्रा स्पेशेलि माने क'क्राझारनि भिउस नुयो पुरा औ बेनि थाखाय फैयो मानसिफ्रा आरो मेङो आरो
Belok. Isilok barang nunggu doselok. दसेल' Doselok. बाट इज इट वर्थ इट माने फैनायनि उनावहाय जेनेबा भिउ जा मोनो बेसेबां खस्थ' खालामनानै माने बियो जास्टिफाइ खालामो नामा Fresh air mana na? या बे नंगौ नाथाय मोनसे बुस्थु आं बयखौ बुंनो नागिरदों बेहाय दै बथल लाबोदों आंबो लाबोदों नांखागौ बथलखौ प्लिज जाला माला दागार बेबो होनो नै आंखौ सापर्ट खालामदों Safe environment. Nambah? या नैबे टपनि भिउ हिटखाने नैबे हाजोखौ बारबानो धिरबिलखौ मोनो दायो जों धिरबिलावबो थांगोन बेनिफ्राय ओंखारखांनानै बेहायथ' जिरायनानै जाबाय एसे जानांगौफोरखौ जाबाय चिप्स केक बिदिनो बायदिसिना जाबाय दायो ओंखारलांफिनसै एसे फट' सेसन जानो हागौ ना फट' सेसन मा होनो बिनि उनावहाय धिरबिल स' भिडिअ'आ गोलाव जासिगोन माने प्लान गैयामोन धिरबिल थांनायनि दा माने साडेनलि स' साबसिनसो ना बांसिन नुगोन या दे ओंखारफिनगासिनो दं थांसै मानसिया बारायबाय दहायनिख्रुइ बांबाय गिम्बला चार्ज जोब्बाय स' डाइरेक्ट गाहायाव थांनानै चार्ज होनानै धिरबिलाव थांबोला भिडिअ बानायनोसै स' बावखुंग्रिखौ बेहायनो फोजोबथ'नोसै आं सानदोंमोन गाखोनायाव जेरै खस्थ' जादों बेबायदि खस्थ' माबायाव जानाय नंला होननानै ओंखारनायावहाय नाथाय ओंखारनाय टाइमावहाय आथिं आरियो सेन्टार थोर थोर खोमफैनो हमदोंमोन स' बेबायदिनो बावखुंग्रिनिफ्राय गाहायाव ओंखारनानै ओंखाम जाबाय हटेलाव ओंखाम जानानै ओमफ्राय जों थांबाय धिरबिलाव दसेल' थानाय जादों मेंनानै बारा देखायनो हायासै धिरबिलाव सफैबायमोनलै नै सफैनायालाय खिन्थु दिप्लायाव थांनाय जानाय नंला बांद्राय मेंनायनि थाखाय नैबेनो दंफां सायाव जिरायना दं मेंनानै धिरबिला क'क्राझार टाउननिफ्राय एराउन्ड 25 किल'मिटार्स गोजानाव दं बेबो बावखुंग्रिनिनो उनथिं जाहैयो बावखुंग्रि हाजोनि दिप्लाय बिलाबो एसे खाथि जाहैयो आरो बियो चक्रशिला वाइल्ड लाइफ सेन्चुरियाव दं नोंथांमोना सोरबा जुदि क'क्राझार बा क'क्राझारनि खाथि खाला थानाय जायगा बेरायनो गोसो जादों आरो मोनथिया जे मा जायगा नायथावना दं होमबा आं बिनि सायावहाय सेपारेट भिडिअ मोनसे बानायगासिनो दं क'क्राझारनि खाथि खाला थानाय मोजां जायगानि सायाव स' थेंक इउ फर वाचिं दिनैनि थाखाय बेनोसै एन्ड हेपि बैसागु